हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय आं बे फार्स्टआवनो जों 1 थारिखआवनो माने बैसागनि 1 थारिखआवनो एसे मोसादोंमोन नालाय बेखौ होदेरनाय जाबाय फार्स्टआवहाय। ओमफ्राय ओरैनो आबै जानाय आइमोन जानायजों दसे ओरैनो जोंबो मोसाफाहैदोंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। ओमफ्राय बर'फोर नालाय बैसागु बोथोर नालाय एसे एनै लोङो, सोरबाया फेयोबो एसे। मोसानो ओंखारबाय जोंहा नै सानसुथिराव, ओमफ्राय बाबुआ थांफायोनो। ओमफ्राय लांफाथ'नोसै ओरैनो ससे, ओमफ्राय दा माबाफिनसै बिसोरखौ। ओइ नाहरनाय खनसे मोसानो थांसै जोङो दे बैसागोनि स्रायनो। आरो सासेया बोरै माबाया आइ गुन्थुबा इसोराव जना दोङोमोन जौल' जोखांना खनसेयानो जायो नामा नै दिनैहायसो मोजां नुजोबलायदों आरोना, दख'ना गानजोबनानै एसे आराम देलाय देलाय फैजोबनानै। ओमफ्राय बिबारा सोरनाबा गैयामोन, ओमफ्राय मानसिफोरनि सोरनिबा फुलखौ खानानै थेबना होलाजोब्बाय आरोना आइमोन जानाय आबैमोन जानाय सोरनावबा। ओमफ्राय मैयानियाव गाज्रि नुदोंमोन आरोना, मैयानि समाव ओंखारखाया नामानो बिथिं 1 थारिखआव मागिया माने मोसाया आरोना, बाहेरायाव ओंखारा, न'आवनो ओरैनो जालायो लोंलायो। सफैबाय नै जोंहा बाबानि फंबाय सासे मोननियाव, बे सासे नैबे जोंनि न', ओमफ्राय बैथिंना दोंसे साथाम जिरायना थाथ'नोसै। बिथिं मेख्लाखौसो गानना थाजोबो मानसिफोरा, एकदम एसे बुरि जाबाथाय दख'नाखौ गारखाबाय आरोना। खायफाल' गानो, बुरि जाबाबो माने मालाय बाहेरायाव ओंखारबा गानो आरोना। ओमफ्राय न'आव थाबाथ' जेखि जाया गाननो हायो हानाया, खिन्थु माबा मोनसे खर्मआव माबा मोनसे जेनेबा गाननांगौआव दख'ना गानबा मोजां नुयो आरोना। ओमफ्राय बिथिं मानसिफोरा एकदम हाया होनना गानदावालासिनो गाननो हायि जालांनाय बायदि जाबाय आरोना। एसे बैसो थानायफोरानो माने बहाबा थांबाबो मेख्ला गाननानै थांलाबायो, ओमफ्राय नायनो सुखुनाय मोना आरोना आङो। मिथिया जि मोजां लामाया बेलेगा दे माइरं फवासेल' दैसा अजुला फैसायानो गैया, दान जादों 10 थाखा होला। मोजां ना? नैबेहाय न'जों माजों जि मोजां नुलायदोंमोन आरोना, बेरफबजोबलायदोंमोन। बैसागुआव दख'ना बेबायदि गाननानै मोसाबासो मोजां नुखायो नालाय। बिथिंनि मानसिफोरा आरो बहा मा गाननांगौ इफोरखौ बारा मिथिनायानो गैया होनजायो। ओमफ्राय नेक्स्ट डेआव नै मालाय सिख्लाफोरा रंजालायबाय। ओमफ्राय दा भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय। ओमफ्राय मोनसे खोथाबाव, बिथिं आरो मा होनो मोसानायाव फैसा लायो आरोना, मागिनायाव फैसा मागिनाय बायदिसो जायो।